चिरां जिल्ला रुनिखाता फरेस्ट रेन्जनि बेन्दोंआव थानाय सान्तिपुर पुलिस आउटपस्टनि 3 किल'मिटारसो जानथायाव थानाय 1 नं सामुदैसा गामियाव थांनाय मोनानि 1-2 रिंगासोआव मानैसो हाग्रानि मैदेरा गामि एबा ओनसोल नाङैनो उतपात खालामदों। बेबादियैनो गोबां नखरनि न' बां बाख्रियाव दोननाय माइ, गय बिफां, थालिर बिफां, नारेंखल फिथाइ आरो बायदि बायदि सम्पथिफोरखौ खहा खालामलाङो। मख'नो गोनांदि बे हाग्रानि मैदेरा हाग्रा ओनसोल जोबलांनाय एबा हाग्रायाव जानो थाखाय जेबो आदार गैयैनि जाउनाव जाग्रा आदार नागिरै गोजाम गामिफोराव रायजो जानाय नखरफोराव एबा मानसि जानो थाखाय दोननाय जाग्रा मुवा बेसादफोरखौ बोफाय बोसि खालामना खहा खालामना गालांदों होनना बे गामिनिनो माखासे थागिबिफोरा खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायदों। लोगोसे गोबां नखरफोरनि सम्पथिफोरखौ खहा खालामदोंब्लाबो सासेबो सुबुंनि जेबो खहा जायाखै होननानै फोरमायो। उनाव बे गामिनिनो माखासे थागिबिफोरा हर गेजेराव सिखारना आखायाव टर्च लाइट बनजार लाना हाग्रा फारसेथिं मैदेरखौ होहरो। मख'नो गोनांदि खमैबो 30 बोसोरनिबो बारा गोजाम जालांनाय गामियाव रायजो जाबोनाय सुबुंफोरनि न'आव फैनानै हाग्रानि मैदेरा मानसिनि हेंथायै उतपात खालामनानै गालांनाय जाथाया थारैनो साननो गोनां। मैदेर फैदोंमोन न'आव सिफायलांबाय, माखासे गय नाग्लुंलाबायलांबाय, गयाखौ नाग्लुंदोंमोन आं खेंनानै गन सुंथालाबायना दोनबाय। ओमफ्राय दा बाख्रि मोनसे, फागर मोनसे, ओमफ्राय फागराव एसे संख्रि एरि दङमोन, मैगं थाइगं बेखौहाय लानानैहाय गय बारिफ्राव गारलाबायहैबाय, माखासेखौ जालांबाय, बिदिनो आरो। जेबो नस्थ' खालामाखिसै खालामनाया। हरनि समावहाय बिदिनो कारेन्ट गैयाबाबो बिदिनो सासे सानै जों ज' जालायनानै होहरनो हादों आरो बेनो। मैदेराथ' जोंनाव फैनाया मानैमोन जाहैबाय। मासेया बिदिनो गय नाफायलाबायलांबाय, मासेया एसे फिसासिनखाय बियो गिखोना माखो बे सिगां खारदों आरो। खार'नाथ' सिगांनिफ्रायनो फैयो जाहैबाय, बिदिनो गावसोरनि उदैनि थाखाय आदार नागिरनानै फैयो, बिदि जानांगौ। सिगांनिफ्रायनो जोङो होनाङो, खिन्थु सिगांनि समाव बिदि नस्थ' खालामलाङाखैमोन। खिन्थु नैबे बोसोरावबा हले गोबां नस्थ' खालामलांनाय जाहैबाय आरो। न'नि अनगायैबो जोंनि साहाथिंहायबो नस्थ' खालामलांबाय आरो जोंनाव। ओमफ्राय बिदिनो जोंनि खोलाथिंजायबो माखासे न'फोर दङ, बिसिनावबो एसे नस्थ' खालामलांदों, बिदिनो आरो। हरावहाय मैदेरा फैनानै आंनि न'आवहाय न' बिसिनानै माइ जालांदों। दा टाइमा गैयालाबो हरनि 12ता 1ता इदि जाबायमोन। मैदेरा मानैमोन। बेसेबां नस्थ' जाखो जेनेबा? नस्थ' जानायाथ' ओरैनो बस्थाथामसो माइखौ जालांदों आरो हाननानैहाय, न'खौ बिसिनानैहाय। मा खारनै बिसोरो एफा फुराना गामियाव फैनो गोनां जादों होननानै सानो? बे मा खारननि थाखाय फैखो, ओरैहाय जानो हागौ बुस्थुआ हाग्राफ्रावहाय माबा माबि आदार गैले, मानसि जाजोब्बाय, बिनिखायनो फुराना बस्तिफ्रावहाय हाबै न' बिसिनानै माइ जालाङो, बिदिबो जानो हागौ। ओरैहाय जेबो बुस्थु मोनजायि हाग्रायावहाय गावसिनि खाजा गैले, बेबादि जानानैहाय मोनजायि बुस्थु जानानैहाय न' बेरायबायनो हागौ। नोंथांनि अनगायै आरो गुबुनफोरनावबो बेबायदिनो सम्पतिफोर नस्थ' खालामलांदों नामा? औ, ओरैहाय खोलाजोंबो न' मा नाग्लुंलांदों होननानै खोनादों आरो। ओरैनो मा गामि होनो बेखौ? 1 नं सामुदैसा।